बोब्लासो हाय लोगोफोर आंनि समल बर' इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबाय। आङो दायो ग्रासलेण्डआव बेरायनो थांगोन बा अर्थात आइलेण्ड नागारजुलि ग्रासलेण्ड बेयाव जों दा स्टार्ट खालामगासिनो। ओरैबायदि दानि बावै नोंसोरो ससे स्क्रिप्ट नुबाय बेयो ओरैबायदि स्लिम स्लिम खिन्थु सिगांफोरो 7 बोसोर नंद्रायामोन सिगां ओरैबायदि अबस्थायाव दङमोन लामाया माने 2 गियार 1 गियाराव तोलौ तोबौ मोसौ मैसो गारि बायदिसो खारोमोन। दाथ' नै गाखावबानो होखाबाय ब्ला ब्ला लागाव थांना होलांगासिनो ग्रासलेण्ड हा तामुलपुर टु नागारजुलि रड उदालगुरिबो थांजायो। दायो जोङो फैबाय 3 किल'मिटारसो बारबायानो आरो लामा मोजां नालाय 50-60 दाबायगासिनो दा अंपार मोननानै बिथिं आरो एसे थांबावबानो मोनबावसिगोन जों थांगासिनो गाइस। नैबेहाय पावार प्रोजेक्ट जागोन दा बेखिनि प्लेसआ ओरैनो गोलैसोना दङ। मोनसिगोन लोगोफोर बारा गोजान गैला 5 मिनिटल'सैसो बारा गोजान गैला। नै मोनसे दैमा मोनबावबाय बे दैमाया जाबाय बालथिं दैसा होनो माने इयाव दैया अखा हाब्लाथाय ओरैबायदि फैयो दसेल' फैयो आरो दसेनो रानलाङो आरो ना हथातसो फैयो दैयानो। बे बाल्थिं होनना बुङो बाल्थिंआ जेरै जों ज' गारबा ज' गोलैयो बाल्थिं फाग्ला होनना बुङो आरो नायनो हागोन गाइस दैखौ नाय। दैसाया नायदो एसे दैया माबायदि फैयो एसे बाल्थिङानो आरो ना बाल्थिं बायदि ज'सो फैयो हथातनो अखा हायोबा नायदो इथिं देखायनो नागिरदो नायनो हागोन। बाल्थिं दैसाखौ नायनो थाखाय नै आं थियारि जादों नोंथांमोना नायना लानो हागोन। आं दा नै ओंखारदो नै स्टार्ट नायदो दैखौ नैबेयावनो दैया एसे राननाय बायदि मोनदों ना नोंथांमोना दैया रानबाय आरो ना दा बोरैबा अखा हाबासो बाल्थिं बायदि ज'नो फैलाबायो बैथो बोरमा मोसौबो एकदम बुखारजालाजोबो। भुटान हाजोनिफ्राय नैबे फैद्राया एसे गेजेर खन्दआवनो अखा हाबानो मोनफैलाबायो आरो हथातनो। नैबेथ' खासि बिबार नालाय नोंथांमोना सिनाया नैबे खासि बिबार खासि बानाबो जायो होनना बुङो दै बुजियोना बुजिया? जों सिगां उन्दैयाव ओरैबायदि बाना जायोमोन ना खासि गुगालायनाय बेबायदि जायोमोनलै नैबे दैसाया ओरैबायदि डेन्जारमोन गिलु बालु जाखायोमोन मिथिबाय। नै बेखौ बर्डार पिचिं एकदम होजोब्बाय नै दालाङा जानायखायसो एसे सेफ जाबाय आरो ना नङाबाथाय सिगां खासि बाना होनबा जि गिनांगौ जायोमोन। नैयाव माबा मोनसे नुबाय आङो एसे उसुबिदा आरो नैबे ना नैबे ग्लासआ बेरायनो फैजायो नैफ्राय बिदि जिनिसखौ जानला मोनला इयाव गारबा एसे उसुबिदा जायो आरो ना सोरबा जन्था गाननायासो एसे सेफ जाबाय सेन्डालजों फैयो सोरबा मोसौ लांग्रा बोरमा लांग्रा बेफोर गासनबोयोबा ओरैबायदि गाज्रि जागोन। आं एसे साइड खालामनोसै दै बहा दोननो इखौ एसे साइडआव दोनथ'नोसै आरो ना दा फबनो हानायबो आंहा एसे जगार गैया जाहैबाय नालाय एसे साइडआव दोनथ'बाय। जाथ'बाय नै बास नुदोबा नै गाइस दाथ' नैबे मा दे बे बुजियाखै पाक्कानिसो नैबे जों उन्दैयाव जुद्रुग्रा बायदिसो मोनलाय लाङो
बुजिबाय जे आं इयाव हाब्रु लिरनानैसो एकदम सुद्रुलाङोमोन दैसा सेराव जाफ्ला बारलायोमोन जा मिनिनो ओंखाराखै गोदोनिखौ सानबा मार गोसो दाबो गेलेनो खिन्थु पाक्कासो दै हाला जा गोजौखा नै गाइस नैबेबो ओरैबायदि नेचारेल बेयाव हावा मोनजायो माने बार अक्सिजेन जा साफाखा जायगाया बेरायजायो आरो नै मोजांथार आंबो दिनै फैबाय नोंथांमोननो बे भिडिअखौ लाना फैबाय लोगोसे आंबो बेरायनो फैफादो आरो ना बे बिथांमोनाबो दोङो जा मोजांखा ओरै हिमालय हाजो दै गोथां नुहुरनाया बै एसे गोजौ गोजौआ नैबे जा साफा नुयो एसे मोनाबावबाथ' गोथां नुहुरबावगौमोनसो नै बिथांमोना धोरोम आरो नै कमल दैखौ एसे नायदोलै बे दै टेंकिसोमोन नामा बे दै टेंकिमोन ना डास्टबिनसो डास्टबिन एसे साफायै लाखिबा आरो साबसिन जाबावगौमोन ना उनाव फोसाबगोन दालां फिसाखौ नुदो सिगांनिया बे फुरानामोन आरोना सिगां एसे उसुबिदा जायोमोन दैया एसे गिदिर जादलाबायोमोन ना बेयाव बायनानै एसे उसुबिदा जानायखायनो बेयाव गोदान बानायफिनबाय आरो दा जेबो नंला 2 लाइन जाहैबाय साबसिन जाबाय आरो टेनसन गैला आरो लामाया बाल्थिं दैमाया नै लोगोफोर गारिया एसे बोरायबायलै थेवबो बेरायसाबबाय दङ आरो ना बे दानि बावै देखायनाया बेनोसै आरो साबसिन हाइलेन्ड होननायाव थांगोन जोङो बेयाव नोंथांमोना साबसिन आरो जायगाखौ देखायनो नाजागोन नायलांबाय थादो आं गाखोनोसै एबार ड्राइभ खालामगोन आंनो खालायखायो गाखोबाय बे बाल्थिं दैमानिफ्राय जोङो स्टार्ट हाइलेन्डसिम थांगासिनो मोनबाय दानि भिडिअ दानि देखायनाया एसे गरममोन नालाय गारियाव जों दा नै ड्राइभ खालामगासिनो आङो एसि जाबाय दै गरममोन दा हाइलेन्डआव थांगासिनो साहा लोङोमोन ना बे गोसोम कालार जायो दे बेनि आसार अजिना नेसनेल दंफांखौ इयाव मोनसिगोन आरो जों ना जों बिलाइखौ दांनानैबो टेस्ट खालामना नायनो हायो बे बागानखौ मोनसिगोन जायखौ बुङो साहा बिलाइ बेनिफ्राय प्रडाक्ट जानाय नाग्रिजुलि साहापात बागान दैमाया मोनसिगोन जायखौ बुङो जेराव जों हाइलेन्ड होननानै गेजेराव ओरैबायदि फेमास बे जायगाया जों बेयाव फैगासिनो मोनथारबायानो आरो मोनसिगोन बारा गैला 500 मिटारसो दंबावो मोनबायानो आरो जायखौ दैमा गेजेराव बैथिंबो दै बैथिंबो दै गेजेराव प्लेसखौ बानायनाय हाइलेन्ड सफैबाय हाय गाइस लोगोफोर सफैथारबाय नै लोगोफोर सफैबाय हाइलेन्ड
हाइलेन्ड नै बेजोंबो दैया नै गोजौ जायगा आरोना बेजोंबो दालां ओरै उदालगुरि तामुलपुर रड बेनि साहा गालै हाइलेन्ड गोजौ जायगा टिप बानायनाय जादों गाहायाव थांनि आं नायदो सिरिया बोरैबा गादलुनबा थाव पाकासोना मोनखागोनबो दोलाजोबगोन ओरैनो नैफोरो स्टिकार गोजासो बारा आयै माथो मायबासोलै बिथि ज्राव ज्राव होनग्रासो नै फिसा थांलालै मोनामदो सेस मार मोनामदो मेङोलै गोजौथारबोना बे गाहायजों थांबाथ' आरो आयु पाकानिसो जोब दोला लांजोबगोन इथिं बोरैबा मारैबा बै जिनिसखौ लायोबा मोनबायबोलै बेयाव फैनानै लायोबा आरोना लाना दै गाइस दहायना जायामोन ज्राव ज्रावा नै थांगासिनो लासै लासै दै लांगासिनो दै सेरावसो रावबो नुयैयावसो दै सिरि सिरि गोथौथार वाव नै ओरैसोखा गोजौआ बोब्लासो बेयावनो मोनसे खावलायबावनाय नोंथांमोननिफ्राय सापर्ट मोनोब्ला मदद मोनोब्ला आं आरो मोजां कन्टेन्ट आरो भिडिअफोर लाबोनो आरो नाजाबावगोन बेनोसै आरो साबसिनसो आरो लाबोनो जायगा नायगासिनो दङ आरो थांगोनबो आरो जायगा देखाय बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों।